NELC चार्चनि केरल मोसानाया दिनै जोबथा सानाव आगान होबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दुमबाजार NELC चार्च मण्डलीनि सुबुंफ्रा बर'दिनखौ लोब्बा लाखिनानै गाजा गोमजायै दिनै खौसे खुंफुंदों। नंगौ, बे समाव हादरनाङैनो बर'दिन अदेबानि क्रिसमास फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनायखौ जों बुहुमनि सोरगिदिं जेरावबो नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे बर'दिन बोथोरखौनो लोब्बा लाखिनानै दुमबाजार गामिनि NELC चार्चआव हाबग्रा सुबुंफ्रा गाजा गोमजायै केरल मोसाखांनायनि उनाव गामि गंसेनो मोखां नायलाय खौसेनो बोथिसे ओंखामबो जायो। बेजों लोगोसेनो ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गामिनि बोराय बुरै, उन्दै गेदेर, सेंग्रा सिख्ला गासैबो बे हाबाफारियाव मैखोमै बयबो बाहागो लानानै रंजानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। डिसेम्बर मोनाबिलिनिफ्राय लानानै 25 गेदेर सान हिसाबै ख्रिस्ट'नि सारि जानायजों खालि जिउआवल' नङा, बेदरनि बोखांजानाय बे जाबाय जब्राफोरखौ सोखानाय, लेंग्राफोरखौ थाबायहोनाय, खानाफोरखौ नुहोनाय, थैनायखौ फोथांनाय। बे राहाखौ इसोरा गावनि सासेल' बिसानि गेजेरजों गासै हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय 24 तारिखआव जिसु ख्रिस्ट'खौ सारि होबाय आरो 25 तारिखआव बे गेदेर सानखौ जोङो फालिबाय। आरो दासिमहालागै बे गेदेर साननि फोरबोनि गेजेरजों नखर नखर जायफ्रा इसोरखौ फोथायारि बिसोरनि जिबनाव ख्रिस्ट'आ सारि जानाय आरो रंजानायनि खबरखौ होगासिनो दं। जोंल' नङा, गासै बुहुमाव थानाय सान्तिनि खबरखौ मानसिफोरनो होनो जों जे बेबस्थाखौ लादों, बेजोंनो जोंहा फोथायनाय दं। जोंल' नङा, गुबुनफ्राबो बासायजागोन ख्रिस्ट'नि खौरांखौ मोननायजों लोगोसे दिनै जोबथा जोंनि दुमबाजार NELCनि जेनेखि केरल गायनाय बे जोबनानै थांनोसै दा बावैनो। बेनिफ्रायनो जोंहा बिसेस बरसा आरो फोथायनाया बेनो, बे केरलनि गेजेरजों जायफ्रा बे केरलखौ गायबाय, गायगिरिफोरनि गेजेरजों जायफ्रा नुबाय, जायफ्रा दासिमहालागै ख्रिस्ट'खौ मोनाखै, बिसोरनिसिमहालागैबो जोंनिफ्राय बेखौ जोङो फोरमायथिदों दि ख्रिस्ट'आ ख्रिस्टियानफोरनि थाखायल' नङा, गासै बुहुमनि लागै बासायनो फैबाय आरो सान्तिखौ होनो बियो बे बुहुमाव गावनि फिसा इसोरा गावनि फिसाखौ हरबाय। जों बेखौ जोंनि केरलनि गेजेरजों मिथिहोबाय आरो न'खरफ्राव गोजोननायखौ लाबोनो थाखाय बे खौरांखौ जोङो होबाय आरो आसा खालामदों देग्लाय 2024 मायथाइनि जेनेखि केरल, बे केरल गायनायनि गेजेरजों न'खरफ्राव गोजोननाय आरो रंजानायखौ मोनबाय आरो बयबो इसोरनियाव गाव गावखौ गथायनो हानायनि खाबुखौ मोनबाय। बे आसा, बे बरसाखौ आङो बे मण्डलीनि गासै दैदेनगिरिफोरनि गेजेरनिफ्राय दैदेनगिरि जानानै बे बिसयखौनो बुंनानै दिनैनि बे केरल गायनाय जोबथा सानाव ख्रिस्ट'नि रंजानाय गोजोननायखौ साफ्रोमबो मोनथोंसै आरो फैगौ गेदेर सान बे जाबाय गोदान बोसोरखौ गाहाम आरो मोजाङै नाजावनो हाथोंसै। बे बरसा, बे आसाखौ आसा थिनानै आङो बे समाव बे बुंथिखौ बेयावनो दोनबाय। इसोरनि दया साफ्रोमनिबो जिबनाव गंफ्रोमबो न'खराव थाथोंसै, बेखौनो बुंनानै आं फोजोबबाय। हामबाय जिसु ख्रिस्ट'नि मुङै। आमेन।